जोंनि बे जपा ओनसोलाव दिनैनि दिना जोबोद दुखुनि सम मानो होनबा जोंनि बे ओनसोलनिफ्राय सासेल' नायल' जाल' सासेल' बे CRP आव 2005 सनाव भर्ति जादोंमोन। बिथाङा गिबियावनो BLT दोलोनि मावथि जानानै जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांदों। जोबनायाव बिथाङा 2005 मायथाइयाव बे CRPF आव 156 बेटालियनाव बिथाङा भर्ति लायो आरो समनि फाखनाव दिनै बिथाङा गावनि देहायारि माखासे मिथिस'हायै जाहोनाव अकस्मातै गोमालांबाय। थांनाय बैसागोनि जा रंजा फोरबो बैसागो मागिनाय सम बिथाङा बेवहाय सुथि लानानै रंजा बाजा खालामफैदोंमोन। लोगोसेनो बिथांनिया 22 तारिखआवहायनो जइन जानायनि तारिखमोन। गतिके 22 तारिखआव जइन जानानै बिथाङा मोनहैनानै हयथ' बिथाङा एसे इंगित मोनदों, गावनि देहाया एसे गावनि इसाराखौ बिथाङा मोनदों। गतिके बेवहायनो बिथाङा मुलि लानो होननानै हाथायाव थांनाय समावनो अकस्मातै बिथाङा गोलैनानै बिदि बिथांखौ गोलैनाय लोगो लोगो सिलचरनि सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो आरो बेवहायनो बिथांनि जिउमाया सोरगोबासि जालाङो। औ, बिथाङा सासे मैखोम BLT नि वार्कारमोन आरो बिथाङा गोबां बिदिनो हारिनि थाखाय खामानि मावदों। जोबथायाव जेतियानोखि जोंनि बे BLT आ सारेन्डार जानानै BTC एकर्ड दायो अब्लानानो बिथाङा 2005 मायथाइयाव बे BLT नि दोलोनि मोनसे सारेन्डार जिथु माबा दंमोन बे सारेन्डारनि जोहै बिथाङा 2005 मायथाइयाव बे 156 बेटालियनाव जइन जाहैयो। बिथाङाथ' दा आंनि मिथिनायाव बिथाङा गावनि बिसि आरो 2 खुदिया दङ, हौवासा सासे आरो हिनजावसा सासे। दा हौवासा सासेया ग्रेजुएसन खालामनानै न'आव दंगासिनो दङ।